रुजिया दं खनायाव मा दं नोंनि महर दं आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लागायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रुजिनि वालपेपार दं आंनि मबाइल स्क्रिनाव मैगं खादा लागायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रुजिनि जानोबो महर दं खनायाव मा दं खनायाव मा दं नों रुजिया दं खनायाव मा दं नोंनि महर दं हिला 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 समाव आं उन्दुहायदाब्ला फुंनि समाव आं सिरि मोनोब्ला आंनि गुस्थि बिजौआव आंनि सालाय बिजौआव नों रुजिनि बिलोमदों दं बाजै लेथेनाव जौ लोंनायाव नोंनि मुंलाना जौ लोंनायाव आंनि जौ बथलाव समायना रमायना नों रुजिनि जानोबो महर दं खनायाव मा दं नों रुजिया दं खनायाव मा दं नोंनि महर दं जाबाय आं गला जाबाय आं बोथोर जाबाय आं गला जाबाय आं नोंनि हायना महराव नोंनि देहा सोलेराव बारा बारासो गोदोर जाबाय आं नोंखौ लानानै सिमां सुजुबाय संसार जानायनि गथ' गथायनि लानानै Tentang WA lagi nih ada. Tentang aja apa kayak pada gue bilang dong. Angin tung kebekau angin haji malam khonayau ma dong neng rujiya dong khonayau ma dong nengni mohor dong angin mobile screenaw मैगं खादा लागायनाय हावै सेन्देल गानलायनाय नों रुजिनि वालपेपार दं हिला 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 आना ना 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 आना ना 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 आना ना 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 आना ना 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 Jangan-jangan sama ikut kasih baik.